खुंगा नैथि रुंसारि महिनी बसुमतारीनि गोसोखां ट्रफी जोलुर बादायलायनाया दिनै थुंगेबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय मंगलियान दालाय एबसु आरो खुंफुं आफादनि बानजायनायाव मंगलियान दालाय एबसुनि सिङाव थानाय गासै गामिफोरखौ लानानै मोनसे समनि 33 नं बिजनी बिधानसभा बियाबनि एमएलए रुंसारि महिनी बसुमतारीनि गोसोखांथिनि मुङै नैथि जोलुर बादायलायनाया थांनाय 6 अक्ट'बरनिफ्राय गाहामै गाहाम खुंजागासिनो दंमोन। फैयै फैयै दिनै 11 अक्ट'बर जोबथा एबा फाइनाल खेला। बे जोबथा एबा फाइनाल गेलेनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लानो हायो बिजनी दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सुबिलाल दैमारी, लोगो नेहातारि, सोरांसार दैमारी, बिजनी जिल्ला इउपिपिएल नि आफादगिरि पनिन बर' आरो ओनसोलनि गुबुन गुबुन बिबानगिरि, फोरोंगिरि, सानसुमै आरो गोबां रायजो राजाफोरा। बे बादायलायनायावनो जोबथा एबा फाइनाल खेलाखौ गेलेदोंमोन। मासगामिनि हेंथायै औवाबारिया मोन्नैबो हानजाया 1 गल मोननो हायो, जाउनाव पेनाल्टिनि मदद लानो गोनां जायो आरो मासगामिया देरहासार जानो हायो। जिहेतु जोंनि बे मंगलियान ओनसोलनि जोंनि बे ओनसोलनिनो सासे गेदेमा मोनसे समनि एमएलए बिथां रुंसारि महिनी बसुमतारी बिथांनि जिहेतु मोनसे रुंसारि जालांनायनि लामायाव मोनसे समाव जिहेतु जानानै थांबाय जे बिथांनि बे ओनसोलाव जोनोम मोननानै उन्दै समनिफ्रायनो फरायसा समनिफ्रायनो जिहेतु हारि माहारिनि हाबायाव नांथाबनानै जिहेतु मोनसे हारिनो मोनसे गेदेमा बिहोमा होलांबाय आरो मोनसे समाव बिथाङा एमएलए जानानैबो जोंनि बिजनी ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा गुबुन गुबुन जनजातिफोरनि आरो हारि माहारिनि गेजेराव मोनसे गोमोन सोमोन्दो लाखिनानै जोंनि बिजनीनि सोमोन्दै जा हायो बिथांनि दिनाव जा मावलांबाय। बिथांनि माखासे हारिनि सोमोन्दै, हारि, राव, थुनलाइ, सोदोमस्रि गासै बिथिंखौ बिथाङा फोजौलांनायनि फारसे जिथु मोनसे बिहोमा होलांबाय बिजनी ओनसोलनि थाखाय। बिनि सायावनो मोनसे गोसोखांथि लानानै दिनै जिहेतु महिनी बसुमतारीनि जे मोनसे आदर्श, मोनसे प्रिन्सिपल, मोनसे आइडिया, सानस्रि बेफोर जिनिसा साफा साफा व्यक्तिनाव थायो, नाथाय बिथांनि जिहेतु मोनसे प्रिन्सिपल आइडिय'लजि, बिथांनि मावनाय खायदा कौशला आलादा रोखोममोन। बिथांनि बे गोहोम खोख्लैलांनाय बर' समाजाव जिहेतु जोंनि थासारि मोनसे समनि मानगोनां दैदेनगिरि हिसाबै जिहेतु गनायदों रायजो राजाफ्रा ओनसोल नाङैनो, हारि माहारि नाङैनो। बेनिखायनो बिथांनि जिहेतु आदर्श, बे आदर्श प्रिन्सिपलखौ गोसोखांनानै बिथांनि जिहेतु गोसोखांथि मावफारिखौ जों दिनैसिम गोसोखांनानै सुबुं माहारिनि गेजेराव मोनसे मिथिजानाय आदर्शखौ जोङो दैथायलांनो थाखाय ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय बिथांमोना खौसेयै मोनसे सिन्था खालामनानै बिथांनि जिहेतु मोनसे बर' जाथिनि गेदेमा बिहोमा होलांनाय बे बिहोमानि सायाव जिहेतु जोङो आगानसेबाबो बर' समाजा दावगालांदों बिजनी ओनसोल हिसाबै। बिथांनि गोहोम, बिथाङा गोबां हाबा मावलांबाय, बयबो बिथांनि सायाव गोबां बिबुंथि होखांबाय। आं बेनिखायनो गोलाव बाथ्रा बुंनो सानलिया। जिहेतु मोगथाङाव बिथाङा गाव गावनि जिथु हारिनि जौगानायनि थाखाय जि इसेबां गिदिर अबदान होलांबाय, बे अबदानखौ जोङो साफ्रोमबो रायजो राजाया बयबो मिथिगौ। जोंनि बर' समाजल' नङा, हारि माहारि नाङैनो बयबो बिथांनि आदर्श, बिथांनि मोनसे सुबुंनि मोनसे गोमोन रिलेसन थानायखौ बयजोंबो फोनांजाबनानै सुबुंखौ मोनसे खौसे लामाजों दैथायलांनायाव बिथाङा गोहोम खोलैदोंमोन। बे हिसाबैनो बिथांनि जिहेतु मावथांखि, बे मावथांखिखौ माने फोथांनानै दोननाय आदर्शखौ जों लाखिनानै बिथांनि गोसोखांथिखौ जों जिहेतु दिनैसिमबो बयबो मोनदांदों आरो सानबोलावरिजों हमनो हादों। जिहेतु बिथांनि माखासे मावलांनाय हाबाफारिखौ दासिमबो जाहाथे गोसोखांनानै दं आरो बिथांनि मुङैनो दिनै बे मंगलियान बाजार औवाबारि गेलेग्रा फोथाराव थांनाय अक्ट'बर दाननि 6 अक्ट'निफ्राय दिनै 11 अक्ट'सिम बे 6 साननि गेजेराव जोलुर बादायलायनायखौ बे मंगलियान दखरा ओनसोलनि सिङाव थानाय गामिनि मोनफ्रोमबो क्लाबजों बे इन्टार इउनिट कमिटिनि मोनसे जोलुर बादायनायखौ हाबाफारि हिसाबै मावफुंबोदों थांनाय 6 अक्ट'बरनिफ्राय आरो दिनै 11 अक्ट'। दिनै फाइनाल, बे फाइनालनि गेलेनायाव जोंनि मंगलियान ओनसोलनि सिङाव थानाय सामगामि भार्सेस औवाबारि भार्सेस जानानै जिहेतु गेलेगासिनो दं। दिनै जोबथा मोनसे गेलेनाय, बे गेलेनाया मानाव गेदेर एमएलए महिनी बसुमतारीखौ अराय बिनि मावमोनदांथि मावलांनाय हाबाफारिखौ गोसोखांथि लाखिनानै आरो इयुनाव
मोनसे गोसोखांथिजों बिथांनि आदर्शखौ जाहाथे बयबो आजावो बे थांखिजोंनो सारा बिजनियाव मिथिजानाय सासे लिडार हिसाबै बिथांखौ रायजो राजाफोरा बयबो गनायदों बे हिसाबैनो बिथांनि आदर्शखौ लाखिनो दिनैनि बे फुटबल बादायलायनाय जोलुरनि बादायलायनाया दिनै जोबथा 10 अक्ट'बर 2022 दिनैनो फाइनाल गेम दा बे गेमा जानो थांगासिनो दं दिनै जेरैखिजाया फोजोबनायनि हाबाफारियाव फैबाय आं बेखिनि बुंनानै दिनै 10 अक्ट'बरसिम दिनै फाइनाल जानानै फैबाय फाइनाल दिनै माबायदि नुबोदों खेला गेलेनायाथ' जिहेथु सिगांनि जिहेथु गेलेनाय बे गेलेनाया सिगां समाव जोबोद मोजाङै जादोंमोन नाथाय दा जों एसे नुबाय बे अखा बांखानि बोथोराव हाब्रु दैब्रुनि गेजेरजों गेलेनानैब्लाबो जिहेथु खेला गेलेनाया मोननैबो टीमा समान समान जादोंमोन नाथाय दिनै दासिमाव सांगामि फारसे सांगामियाव गरसे होना दंथ'यो नाथाय खेला जोबाखै दान्दिसे उनाव जोबनानै थांसिगोन जेरैखिजाया खेलाया दिनैनो जोबगोन बेखौ आङो बुंनानै दिनैनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 91015411839365531885 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।